हेलौ लोगोफोर, आरोबाव आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोननैसो गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय। लोगोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअखौ नोंथांमोना जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलां। लोगोफोर, फैदो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि बागै। दिनैनि बे गोदान भिडिअनि मिउजिकनि आपडेटनि टाइटेलानो जादों नुनाय सिमां। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायाखै, अब्ला नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। लोगोफोर, नैबे भिडिअनि आर्टिस्टआनो जादों बिबुंस्रि आरो मोन्थाय। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नायाखै, अब्ला नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों नयन आरो पुर्निमा। लोगोफोर, नैबे भिडिअनि कनसेप्ट आरो डिरेक्सनानो जादों राहुल बर'। लोगोफोर, बिथांमोना नैबे भिडिअखौ दासान्दि फुल आपल'ड खालामनानै होथ'वाखै। जेब्ला बिथांमोना नैबे भिडिअखौ फुल आपल'ड खालामगोन, अब्ला आं आरोबाव खनसे बे भिडिअआव आपडेट खालामनानै होफिनगोन। लोगोफोर, बेखायनो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाखि आरो नोंथांमोना दासिमबो बिथांमोननि नैबे मिउजिक भिडिअनि ट्रेलारखौ नायाखै, अब्ला नोंथांमोना रुमबां प्रडाक्सन इउटुब चेनेलाव थांनानै नोंथांमोना नायनानै लानो हागोन। लोगोफोर, आरो नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। लोगोफोर, बिदिब्ला लोगोफोर, फैदो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि नेक्स्ट आपडेट भिडिअनि सायाव। नेक्स्ट भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों मोदै। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नैबे फुल भिडिअखौ नायाखै, अब्ला नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायदो। लोगोफोर, बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। नैबे भिडिअनि स्टार्टिंआनो जादों मेमन, अमित आरो पार्बि। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो बिथांमोननि नैबे गोदान भिडिअखौ नायाखै, अब्ला नायनानै लादो। बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअखौ बिथांमोना फिल्म एक्स प्रडाक्सन इउटुब चेनेलाव बिथांमोना हगारनानै होदों। लोगोफोर, नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों रिमल दैमारि आरो डिरेक्सनानो जादों प्रबिन बाग्लालि। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नायाखै, अब्ला नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेल फिल्म एक्स प्रडाक्सन इउटुब चेनेलाव थांनानै नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायहैदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनानै गालां आरो चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, गुसुं भिडिअआ बेखिनियानोसै।